गतिके जोङो 10टानिफ्राय 12टाखौ देरहागोन जोंहा फोथायनाय दं। 9 जुलाइ दाननि जा सामार सेसन पार्लियामेन्ट सामार सेसन बे सामार सेसनाव 125 एमेन्डमेन्टआ पास जानो थांगासिनो दङ आरो पास जानाय लोगो लोगोनो बेवहाय 60टा बियाबखौ लानानै गोदानै बिसायख'थि गेलेगोन। बिसायख'थिखौ माने दाफामफिननाय बियाबफोरखौ दाफामफिननायनि सिगांनो इन्टारिम गभर्नमेन्ट जागोन। गतिके जोंनि थांखिया ओजोंहाय दिल्लीयावहाय 7 एमपि जों दंखायो जेराव सारा दे बे 19 नं सिदली समस्तियाव बिधान सभा बिसायख'थियावहाय बिजाथि महरै सायख'जाबाय। दा सारा रायजो राजानिसिम प्रथमावनो मा मेसेज हरनो? 19 नं सिदली बियाब बे बियाबनिफ्राय इउपिपिएल नि आफादगिरि आरो जोंनि गोजौ थाखोनि दैदेनगिरिफोर कोर कमिटि बिथांमोननि सापर्टआव आं दिनै बिजाथि महरै इउपिपिएलनिफ्राय सायख'जाबाय। आं बिथांमोनखौ गिबियाव धन्यबाद होगोन। नैथियाव आङो रायजो राजानि अननायखौ खावलायगोन गुरैयै। जोंनि बे 19 नं सिदली बियाबाव 2,17,000 गासै भटार्सफोर दङ। बे साफ्रोमबो भटार्सफोरखौ जोंनि नैबे सिदली बियाबखौ जौगाहोनायजों लोगोसे बिटिसिनि सिङाव थानाय 19टा बियाबजों लोगोसे आसामाव थांनानै जोंनि इउपिपिएल दोलोनि जानानै बर'लेण्डनि जानानै आरो जोंनि एक्स एनडिपि वार्कारफोरनि गासैबो केसफोरखौ लानानै गासै जेंनाफोरखौ सुफुंनायनि थांखिजों मानोना जोंनि एनडिपिनि गायसनगिरि रन्जन दैमारिखौ बख'नायनि मिजिं हाबाफारिजों गासैबो खामानिखौ ग्रेटार इन्टारेस्टनि थाखाय मावहैनो थाखाय आं नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों नोंथांमोननि गेजेरजों रायजो राजाफोरनि गुरै खावलायबाय। सारा देरहायोब्ला रायजो राजानि जानानै माबायदि मावलांगोन? गुबैयै जोंहा बेवहाय दैबानानि दै खुरखानायनि जेंना दङ, दैबानानि जेंना दङ, इर'सन लोगोसे जोंनि बेवहाय रांखान्थि बिथिङावहाय गोबां जेंना, लामा सामानि जेंना दङ। थांनाय 1947 मायथाइनिफ्राय नैबे 79 बोसोरसिमावलागै भारत हादोरनि मोनसे हालाम हिसाबै जेसेबां जौगानांगौमोन आगुनि समफोराव बांद्राय जौगाहोनो हायाखै बेखौ जोङो नुनो हादों। नाथाय 5 बोसोराव जोंनि इउपिपिएल दोलोनि जाय एमएलए बिथांमोननि दैदेननायाव जथेस्थ' परिमाननि जोंनि सरकारानो जेरावहाय आसामाव दङमोन जोङो माखासे सोलायनायखौ लाबोनो हादों। सोलोंथाइ बिथिंजों लोगोसे रांखान्थि बिथिंजों लामा सामा हान्थिनाय बेफार बानिज्य बेफोरखौ जों हादों। गतिके नैबे बाराव जोंनि इउपिपिएल दोलोआ प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव सरकार दानो हानाय लोगो लोगोनो स्पेसियेलि बिटिसिनि जा जेंनाफोर बेखौ सुस्रांनायजों लोगोसे जौगानायखौ लाबोनो हागोन। आं बेखौ आसा खालामदों। अबंलावरिनियाव आर'ज गाबदों जेन गासैबो रायजो राजानि अननायखौ जों इउपिपिएल दोलोआ मोननो हाथों होननानै। सार ओरैनो 15था मासियाव इउपिपिएलआ गेलेगोन ओमफ्राय बेजों लोगोसे आउट अफ बिटिसिआवबो गेलेगोन नामा? अलरेडि जोङो मैया बिटिसिनि बाहेराव 3 जोङो बिजाथि डिक्लेयार खालामबाय। बेजों लोगोसे जोंहा बेवहाय 15थायाव जों 15थायानो गेलेगोन। गतिके जोङो दा 18टा रेडि जानानै दङ। गाबोनफोर हयथ' डिक्लेयार खालामबावनो हागौ, आं एक्जेक्टलि मिथिया, बेखौ हाइकमान्डआ मिथिगोन। खिन्थु 15थायावल' नङा, बाहेरावबो बिटिसिनि बाहेरावबो जों गेलेगोन, बे जानजि खाफ्राखाबाय। ओरैनो मिनिमाम मोनबेसेसो रिजार्भआव देरहागोननि आसा दं? बिटिसिआव जोङो 10टानिफ्राय 12टा टारगेट दोनदों। गतिके जोङो 10टानिफ्राय 12टाखौ देरहागोन जोंहा फोथायनाय दं। 9 जुदि अबंलावरिनि अननाया जोंजों थायोब्ला, बिथांनि आशीर्बादा जोंजों थायोब्ला, रायजो राजाफ्रा जौगानायखौ नोजोर बोनानै जोंखौ आशीर्बाद होयोब्ला 15थायाव हयथ' 15टा जों देरहानोबो हागौ। बे गोजौनि सायाव सोनारगोन। ओमफ्राय जोंनि इउपिपिएलनि गेजेराव 3 एमपि जानानै थांबाय सार। जेनेबा दायो माखासे बिटिआर गोजोन गोरोबथानि बागै माखासे दफाफोर मावफुंनांगौ दङ, जेरै 125 एमेन्डमेन्ट बिल, बेफोरनि सायावहाय सारा मा फोरमायो? दिनै बिटिसिनि 35 लाख भारतीय नागरिकनि अननाय आरो स्पेसियेलि एआइडिपि सापर्टजों जोङो 2 राज्य सभानि एमपिखौ मानाव गेदेर जोंनि इउपिपिएल दोलोनि आफादगिरि प्रमद बर' आरो मानाव गेदेर वर्किं प्रेसिडेन्ट रोनगोरा नार्जारि बिथांमोनखौ जों राज्य सभानि एमपि हिसाबै सायख'हरनो हादों। आरो नैबे क'क्राझार बियाबाव 1 नं क'क्राझार बियाबाव जोङो एमपिखौ लकसभानिफ्राय मोननो हादों। दा जोंनि गुबै थांखियानो जादों बिटिआर एकर्डनि जा दफाफोर, बे दफाफोरखौ जोङो
मावफुंनो थाखाय जानजि खाफ्रादों आरो जोंहा फोथायनाय दङ जुदि इसोरा मोजाङै मोजां गाहामै गाहाम दैदेनलाङोब्ला जुलाइ दाननि जोंनि मोनसे इन्टारनेल सर्सनिफ्राय मोननाय बायदिब्ला जुलाइ दाननि जा सामार सेसन पार्लियामेन्ट सामार सेसन बे सामार सेसनाव 125 एमेन्डमेन्टआ पास जानो थांगासिनो दङ आरो पास जानाय लोगो लोगोनो बेवहाय 60टा बियाबखौ लानानै गोदानै बिसायख'थि गेलेगोन बिसायख'थिखौ माने दाफामफिननाय बियाबफोरखौ दाफामफिननायनि सिगांनो इन्टारिम गभर्नमेन्ट जागोन गतिके जोंनि थांखिया ओजोंहाय दिल्लीयावहाय 3 एमपि जों दंखायो जेराव बिथां प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोङो आबुङै बर'लेण्डनि जेंनाखौ सुफुंनो हागोन बेयो जोंनि हिस्ट्रिकेल रेकर्ड जानो थांगासिनो दङ आरो जोंनि जा राजखान्थि जेंनाजों लोगोसे जोंनि समाज बेबस्था रांखान्थि बेबस्थाखौ जों फोसाबनो थाखाय गोसो मोदोम जिउ होनानै खामानि मावो जोंनि जेनोखि हास्थायनाय आरो जेनोखि एनडिपिनि लुबैनाय बेखौ खोनासंनानै दिनै मानगोनां रन्जित बसुमतारीखौ दिनै बिजाथि होदों बेनि थाखाय जों धन्यबाद होयो आं बेखौनो खावलायगोन जे गासै बिटिआरनि अनगायै बाहेरावबो जेसेबां एनडिपि दं बिथांमोना दिनै जिखुनु कनस्टिटुवेन्सियावनो जाया मानो बिथांमोना इउपिपिएलनि केन्डिडेटखौ सापर्ट खालामगोन आरो दिनै जोंनि 19 नम्बर सिडली बिजाबावबो गोबां एनडिपिफ्रा दिनैहाय रेडि जानानै दं बिथांखौ देरहासार जानायनि बेबायदि पलिसि लाना खालामनानै दङ निस्सय बिथांखौ जों देरहाहोनायनि मोनसे पलिसि लादों सार जेनेबा बे 19 नं सिडली समष्टियाव देरहानांगौनि सार्तआव माबायदि आसा दं सार बेयावथ' जोङो दाख्लैनि जेनोखि इलेक्सन पेटार्न बे इलेक्सन पेटार्नखौ नायोब्ला मोनसे मेजिक भटआवहाय बिथांमोना देरहादों नङाब्ला जेनोखि रायजोनि सिङाव थानानै जेनोखि रायजो राजाखौ जय खालामनाय जोङो इउपिपिएलखौ बांसिनै जोङो गोहोम गोग्लैनायखौ नुदों नाथाय बे जेनोखि मेजिक भट जायखौ बुङो सुइं भट बे सुइं भटआ थाबाय थानाय नङा एबाराव फुरा बियो इउपिपिएल फारसे बिरबोगोन दा बेनिखायनो जोङो बुंनो हायो जे इउपिपिएलनि जेनोखि केन्डिडेट मानगोनां रन्जित बसुमतारी बिथाङा बेवहाय देरहागोन आरो जोंनि जेनोखि समस्याफोरखौ लानानै बे 19 नम्बरनि समस्याखौ लानानै आरो गथै जोंनि हारि माहारिनि खोथाखौ लानानै बिथाङा एसेमब्लियाव खामानि मावगोन आरो जौगानायनि खामानि मावगोन सान्थिनि खामानि मावगोन आरो उन्नतिनि खामानि मावगोन बेखौहाय जोङो बिथांखौबो जोङो दिथा होगोन आरो बिथाङाबो दिनैहाय सासे एक्सपिरियेन्स दैदेनगिरि हिसाबै बिथाङाबो जोंनि जेनोखि एनडिपिनि समस्याफोर बेखौहाय बिथाङा आवगायनिफ्रायनो मावबोबाय थादों आरो मावनायनि खेथ्रआव माखासे बाखि थादों बेखिनिखौ जाहाथे मावफुंनो हायो बेखिनिखौ जोङो आसा खालामदों आरो बेनि थाखाय जों दिनै गासै एनडिपिफ्रा दिनै रंजानायजों बिथांखौ ज' बरायनो बेहाय ओंखारबोदों